एनबि बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बेफोर निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारियै खिन्थालांगोन। स' भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि नैबे एनबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव। थुदो जों भिडिअखौ जागायदोनि। दिनै 15 आगस्ट 2020 शनिबार सेटारडे। नाम्बार 1 लखिमपुर जिल्लायाव जानाय गिथावना दैबानाजों 3 सुबुंनि जिउ खहा जादों। मैया मिथिनो मोननाय बादिब्ला लखिमपुर जिल्लानि सिंह मुंनि दैमायाव 2 उन्दै गथ' आरो 1 गिदिर सुबुंखौ बुखारलाङो। नाथाय दायो गिदिर सुबुंनि गोथै सह'खौ दैनिफ्राय बोखांनो हाबाय, नाथाय 2 उन्दै गथ'फोरखौ दासिमबो नागिरना मोनाखै होनना मैयानि खौराङाव मिथिनो मोन्दों। नाम्बार 2 डिजिलकार मुंनि मोनसे एप, जाय एपआव नोंथाङा नोंथांनि गासै डकुमेन्ट्सखौ सोना दोननो हायो। आखायाव लानांगौनि गोनांथि गैलिया। बेखौ नोंथाङा प्ले स्ट'रआवनो मोनगोन। हायोब्ला नोंथाङा डाउनल'ड खालामना ला आरो खामानियाव बाहाय। नाम्बार 3 दिनै भारत उदांस्रि सान 15 आगस्ट 1947 मायथाइनि दिनैनि सानावनो भारत हादरा ब्रिटिशनिफ्राय उदां जादोंमोन। 74 थि बोसोरारि उदांस्रि सानखौ फालिनो थाखाय दिनैनि सानाव आसामा 5 बाजिसिम खुलिना होदों, नाथाय ओरैनोब्ला सनिबार आरो रबिबारआ आबुं बन्द जायोमोन। नाम्बार 4 कर'ना आपडेट आसामनि दिनै 15 आगस्ट 2020 शनिबारनि फुंबिलि 5 AM सिमनि आपडेट बादियै आसामाव टटेल केस 74,501, डिसचार्ज जाबाय 51,693, दा एक्टिभ जानानै दङ 22,630 आरो थैनाया 175 सिम बांबाय आरो माइग्रेडआ 3। नाम्बार 5 आव दङ कर'ना आपडेट बुहुमनाङै बेसेबांसिम बांखो नाय लोगोफोर। बुहुमनि मादाव नाम्बार 1 आव USA, नाम्बार 2 आव ब्राजिल, नाम्बार 3 आव इन्डिया। फै जों इन्डियाखौ नायदिनि। दिनै 15 आगस्ट 2020 शनिबारनि 5 AM सिमनि फुंबिलिनि बेनि आपडेटखौ जों नायदिनि। टटेल केसआ जाहैबाय 25,25,222 आरो गोदानै मोनदों 65,609। थैनाया जाहैबाय टटेल डेथ 49,134, गोदानै थैदों 990 आरो टटेल रिकभार जाहैबाय 18,07,556, गोदानै रिकभार जादों 56,920 आरो दायो एक्टिभ केस जानानै दं 6,68,532। बेयो दिनै फुंबिलि 5 AM सिमनि आपडेट लोगोफोर। फारियै नायनानै ला